नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय जे दिनै जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जे भारतनि हादरगिरि हिसाबै जोंहा दिनैहाय द्रौपदी मुर्मु बिथांखौ जोङो मोननो हाबाय। जोङो खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामदों जे बिथाङा दिनैहाय 75 बोसोर भारतआ दिनै उदांस्रि जानायनिफ्राय बे समावहाय जोङो नुबोदोंमोन भारतनि हादरगिरि महरै जा डक्टर राजेन्द्र प्रसाद बिथांनिफ्राय जागायनानै जा नै दा सोलिफु जे जोंहा 15थि भारतनि हादरगिरि रामनाथ कविन्द बिथाङा फिसा मोनसे दलित हारिनिफ्राय फैदोंमोन। दिनैहाय जोङो नैबे 16थि जे भारतनि हादरगिरि बे हादरगिरिखौ जोङो दिनै मोनसे ट्राइबेल हारिनिफ्राय बा फिसा मोनसे हारिनिफ्राय दिनै भारतनि हादरगिरि जाफैनो हादों बा दिनै सायख'जादों, खोब मोजांनि बाथ्रा। दिनै जोङो आसा खालामदों जोंनि एनडिएनि जे गासैबो दैदेनगिरिफोर बिथांमोननि नाजानायाव नैबे बिथांखौ सायख'नायाव निस्सय जाफुंसार जादों, बेखौ जों मिजिं खालामदों। दा दिनैहाय जोङो आसा खालामबाय फैबाय थानाय समाव जोङो बिथाङा जे सासे गोग्गो सुबुंनि आरो बिथांनि गोग्गो मावनायनि गेजेरजों भारतआ जौगासार जागोन, जौगाखांनो हागोन, बेखौ जों मिजिं खालामदों। जों आसा खालामदों जे जोंनि गोग्लैसोनाय हारिया बा ट्राइबेल हारिया बा ट्राइबेल नङै हारियाबो दा बिथांनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गोख्रों खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि देशआ मुलुग दरबाराव मिथिजागोन आरो मुलुगनि मोनफ्रोमबो हादोरजोंनो खौसे खामानि मावनायनि गेजेरजों जाहाथे देशखौ जोङो लुखांनो हागोन, बेखिनिखौ जों मिजिं खालामनो हायो। আৰু মানে ক'বলৈ গ'লে আমাৰ কাৰণে পিছপৰা মানুহৰ কাৰণে বিৰাট সৌভাগ্য যে আজি যে ভাৰতৰ এটা ৰাষ্ট্ৰ চলাবৰ কাৰণে ৰাষ্ট্ৰপতি হিচাপে তাক চিলেকশ্যন কৰিছে আৰু ভোটত মানে জয়যুক্ত হওক বুলি আশা ৰাখিছোঁ। সেইকাৰণে নিশ্চয় আমি গৌৰৱান্বিত আশা ৰাখিছোঁ আমি অসমত বসবাস কৰা পিছপৰা মানুহবিলাকৰ নিশ্চয় আগুৱাব তেখেতৰ দ্বাৰা। আৰু আজি যে এটা সৰু প্লেয়াৰৰ পৰা ইমান ডাঙৰ এটা পদ পাইছে, সেইকাৰণে আমি সকলোৱে গৌৰৱান্বিত আৰু আমি আশা ৰাখিছোঁ নিশ্চয় আমাৰ লগতে যিবিলাক পিছপৰা জনগোষ্ঠী আছে, ST হওক, চবে যাতে তেখেতে আগুৱাই ল'ব পাৰে তাকে আশা ৰাখিছোঁ। আমাৰতো দীৰ্ঘদিনীয়া দাবী, আমি এইটো প্ৰায় আজি স্বাধীনতাৰ আগৰ পৰা আমি দাবী কৰি আছোঁ। গতিকে আশা ৰাখিছোঁ তেখেতৰ দ্বাৰা যদি আমি আমাৰ দাবীটো থাকিবই, যদি তেখেতে আমাৰ দয়া কৰে বা কিবা তেনেকুৱা সুযোগ পায় বা সংবিধানৰ আধাৰত যদি আমি পাব লাগে নিশ্চয় তেওঁ কৰিব আৰু আমি আশাবাদী আৰু আমি তেখেতৰ লগত যোগাযোগ কৰিবৰ কাৰণে নিশ্চয় কৰিম।